बाजार जोंनि दा पुलिस बाजार सफैबाय शिलंआव बेखौ नोंथांमोननो आं पुलिस मार्केट शिलं ससे देखायनो सानलायबाय गाइसमोन हाय गाइस आम्ही आही पाইছো এতিয়া बाटा शिलं बाटा पुलिस यूनियन बैंक बाजार আপোনালোকে একেলগে চাই যাব বুলি মই আশা কৰিছোঁ থেংক ইউ এতিয়া আমি আহি পাইছোঁ शिलं पुलिस बाजार दायो जों सफैबाय शिलंनि पुलिस बाजार होननाय जायगा बे पुलिस बाजाराव नोंथांमोना जोंनि बे बेखौ भिडिअखौ ससे नायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय जों बे जायगायाव दसे एसे फट'शुट खालामबाय आरो बिराद बेस्थ' जायगा दै बे जायगाया मानसि बेस्थ' बिथिंनि फैनानै बेयाव माने जमा जाजोबफैयो आरोखि गाइसमोन माने बेस्थ'थार आरोखि रावजों रायलायनो सम गैयै माने बे जायगाया एकदमबारे मार्केटनि जायगाथार दे बाजारनि जायगाथार बेयाव गिदिर माने मार्केट दङ जिनि मार्केट मबाइलनि मार्केट माबा माबि आरो जेनेबा जोंनाव जेरैहाय फानसि बाजारफ्राव थिग बेबायदिनो आरो बे जायगाया बे मार्केटाव माने गोबां मानसिफोरा ভিৰ जाफैयो এইটো জাগা হ'ল বিৰাট ভিৰৰ জাগা মানে মানুহবিলাক কাৰৰ লগত আলোচনা কৰিব কাৰো লগত মানে ৰখিব টাইম নাই মানে ইমান ব্যস্ত জাগা এইটো হ'ল বিজনেছ প্লেচ জাগা মানে ডাঙৰ বিল্ডিং আছে তাতে নানা ৰকমৰ বিজনেছ আছে आरोखि The one way sedangलै জাগা one way soalnya थेंक इउ एक में कितना है मैडम हाँ 30 वाटरमेलन उभी और ये वाला 50 और ये 30 10 लोग आ रहे एक साथ खाऊंगा अच्छा इधर टिकट कितना लेता है मालूम होना चाहिए